बे समाव दंफैयो आङो समायना रिजर्टआव दिनैहाय मोनसे बड'लेण्ड बुब्लि नायगिरिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब बा गोजोनथाव खौरां लानानै फैदों आङो। बिथाङानो जाबाय अमिय महिलारि। बिथाङानो गोबाव बोसोरनिफ्राय गिटार दामबोगासिनो दं बिथाङा। बे समाव जों बिथांनि गुबै स्ट'रिखौ जोङो मिथिनानै लागोन। लोगोसे बिथाङा बायदि बायदि ओनसोलाव बायदि बायदि जायगायाव थांनानै बिथाङा देंखो रोजाबगिरि बिथांनि बे गिटार दामनायखौ बिथांखौ लेंहरनाय जायो। बिखौ दामनानै होयो बिथाङा। बिथांनि मेन गामिया जाबाय सायखंगुरि बुङोब्ला जों मिथिनो मोनो अम प्रकाश एक्टर, बर' हारिनि सासे एक्टर। जोङो बिथांनि गामिनि बिथाङा सासे गुवारै बा बिनि जारिमिन बिथाङा माबोरैहाय गिटारखौ दामनाय आरो माबायदि बिथाङा बबेयाव क्लासिकेल लानाय बिनि सोमोन्दै जों गुवारै जों मिथिना लागोन। गिबियाव खुलुमनाय थाबाय। जायखिजाया बड'लेण्ड बुब्लिनिसिम बा रादाबनिसिम आंनि फालनिफ्राय गोजोननाय थाबाय। नोंथाङा दि गोबाव बोसोरनिफ्राय गिटारखौ दामबोबाय, बे समाव मा फोरमायगोन? फोरमायनाया माने बिदि थारमाने मिउजिकखौ आं ब्लाडजों लानायखाय बिदिनो मिउजिक दासिमबो मिउजिक माबागासिनो आरोखि, मिउजिकजोंनो सोलिगासिनो बिदिनो आरोखि। क्लासिकेलफोर लादोंमोन नामा? क्लासिकेल लादों, जेनेबा वेस्टार्न क्लास लादोंमोन बिदिनो आरोखि। ओरैनो बेसे बोसोर जाखो? बोसोर जानाया बै मथा मथि 2000निफ्रायनो मथा मथि गिटाराव हमदों बिदिनो आरोखि। गुबै थं गामिया मा होनदों? आरो सायखंगुरि, जायखौ मिथियो अम प्रकाश बिथां एक्टर मुंदांखा, बिथांनि गामिनिनो। दा नोंथाङा दि दासिमहालागै गिटार दामो, ओरैनो स्टेजफोराव बबे गायो? माबायदि गायो स्टेज? गानायाथ' बर' प्रग्रामबो गायो बिदिनो उन्दै उन्दै गथ'फोरजों बिदिनो। आरो आं गुवाहाटियाव अनेक बोसोर दङमोन, प्रग्राम गादोंमोन। बे शिलंनि मोनसे ग्रुपजोंसो दामदोंमोन आं। बे वेस्टार्न भार्सनावसो बिदि गोदो माबादोंमोन आरोखि। नोंथांखौथ' गासै सिंगार बा गासै देंखो रोजाबगिरियानो लेंहरो नोंथांनि बे गिटार दामहैयो, बे समाव मा फोरमायगोन? फोरमायनाया बिदिनोसै, लेंहरो बिदिनो अनेक गायकफोरा दामनो, बिदिनो दामना मोजां मोनो। बर' मेथाइ दामना मोजां मोनो बिदिनो। ओरैनो बायदियै नोंथाङा दामो बे गिटारखौ? मोनबेसे आयदा? मोनबेसे माने मोननै गिटार माब्लाबा लिड गिटार होनना बुङो, बै लिड गिटार, बेनिफ्राय बेस गिटार बांसिन प्ले खालामो। नोंथांखौबोथ' सासे फोरोंगिरि होननानै मिथिनो मोन्दों। ओरैनो माबायदिहाय फोरोङो? माबायदि क्लास फोरोङो? बिदिनो थियरिकेलिबो फोरोङो आरो किसुमाना कमार्सियेल बिदि डाइरेक्टबो लायो। स्टाफ नटेसन होनना बुङो, बिदिबो लाग्रा दङ सात्र, आरो किसुमान कमार्सियेल बिदि मेथडआव फोरोङो आरोखि। नोंथाङाथ' बरपेटा रडआव अमा बाजाराव थायोना? बर्थमान बरपेटा रड। ओरैनो बरपेटा रडआव अबावबाफोर फोरोङो नामा? दङ, मोनथाम सेन्टार दङ। फोरमायना होनो हागोन नामा? मिलन नगर, बे दुर्गाबारि होनना बुङो जों बरपेटा रड, दुर्गाबारि कालि मन्दिर, ओमफ्राय राजुपथ रेल लाइननि साहा बिदि आरोखि। नोंथांखौ जों मिथिना मोन्दों समायना रिजर्टआवबो फोरोंथाइ होगासिनो दं होननानै। होदों बिदिनो, सानै साथाम गथ'फ्रा बिदिनो सोलोंगासिनो। नोंथाङा मा थांनानै फोरोंथाइ होयोना ना अबावबाफोर सेन्टार हिसाबै नोंथाङा लादों? मानास रिजर्ट होनदोंबा बे समायनायावनो ओरैनो जि सानै साथाम गथ'फ्रा इन्टारेस्टेडखाय आंबो गोसो जाना फोरोंगासिनो बिदिनो आरोखि। माने सोरबाफोर गोसो गुदुं फोरोंजानो लुगैनाय मानसिफ्राबो फैनो हागोन बेयाव? हायो, जाय इन्टारेस्टेड बेखौ मिउजिक होननाय जिनिसा मोजां, फरायनायजों लोगोसे लांफानाय जिनिस, बेखौ दामनो नांगौ। फैसा खामायनानै जे दामनानै फैसा खामायनाय बे खोथा नङा, बे जाबाय इन्टारेस्ट जिनिस बिदि आरोखि। दा ओरैनो टाइमाव बे नोंथाङा बे गिटारखौ फोरोंथाइ होयो बे मानास एरियायाव? 10टा 10 बाजिनिफ्राय 2 घन्टा 10-11 बार'थासिम। बेलासियावबो लायो नामा? बेलासियाव बिदि टाइम जाया, बा फुंनि टाइम, बार लाना बार। नोंथाङा माने बे गिटारखौ लानाय जाखो, बा नोंथाङा नोंथांनि बे गिटारखौ माने निजिनि जिउ जारिमिन बा स्ट'रि हिसाबै
बेखौ माखासे खोथा फोरमायना होनो हागोन नामा? जिउ जारिमिनजों नङा, जिउ जारिमिननि खोन्था नङा बेयो। बे साबजेक्टखौ आं साबजायो, माने वेस्टार्न साबजेक्ट ना बेयो इन्सट्रुमेन्ट, ओंखायनो बे गिटारजोंनो सब किसु सोदोब दामनो हायो आरोखि बिदि। बुंनो थाङोब्ला बे ओनसोलाव बा नोंथांखौल' बांसिन मुंदांखा जों नुनो मोनो आरो बायदिसिना हारिमु मोनाबिलियाव देंखो रोजाबगिरि माखासे मेथाइ रोजाबगिरिफोरा बाहागो लाफैयो गोजान गोजाननिफ्राय। नोंथांखौल' जोङो बे स्टेज गानायखौ नुयो जों गिटार दामनायाव। मा फोरमायो बेखौ? फोरमायनायथ' खोन्था नङा, जेनेबा साप'ज आंखौ दामो होनना मिथियो नालाय बिदिनो लेंहरो बिदि आरो खुब आखा फाखाबो नङा, जि हायो बेखौनो दामो, बेखिनियानोसै आरोखि। आं जे रोंगौ बिदि नङा, रोंद्रायगौ बिदिबो नङा, बिदिनो आरोखि। बिदि हिसाबैनो लेंहरो, मानसिफोरा मोजां मोनो। दासिम बेसे बोसोर जाखो होनना बुंदों बे गिटार दामनायखौ? मथा मथि 2000सो दासिम स्टिल। 2000निफ्राय दामजेनदों। औ, माने गिबि दामजेननाय 2000 दामजेननाय पारफर्म दासिमबो रानिं, माने पारफर्म खालामनाय दासिमबो रानिं सोलिगासिनो। गासै रायजो राजानि सिम मा खावलायहरगोन? माबायदिहाय नोंथाङा मेसेज हरगोन गिटार दामनायजों लानायखौ? गिटार माने जेना आंनि मेसेज जाबाय बिदिनो सेंग्रा सिख्ला हक मेथाइजों माबानांगौ, लोब्बाबो थानांगौ, बाखि निजा पार्सनेलि खामानिखौ बावनो नाङा, फरायनायखौ बावनो नाङा, बेजों लोगोसे रंजा फुर्तियै सोलिनांगौ, बिदिनो आरो। माने देहा हालोद मोजां थायो, माने औ ब्रेननिबो मोजां थायो, फ्रेस थायो माइन्डफोरा, बिदिनो आरो। मावनाय टाइमाव मावनांगौ, मिउजिक टाइमाव मिउजिक, बिदि आरोखि। माब्लाबा अकेसनेलि बिदि रंजानांगौ, बिदि आरोखि। नोंथाङा दोंसे गिटार दामनानै दिन्थिफुंनो हागोन नामा? ओरैनो ससे दामजायो। नंगौ, बिथाङानो जाबाय अमिय महिलारि। बिथाङा जाबाय बरपेटा रडआव थायो। बिथाङा मिलौहाब गिटार बिथाङा दामनो हायो। बिथांखौ गुबुन गुबुन मेथाइ रोजाबगिरिफोरा बिथांखौ हांख्रायो। बिथांनि गिटार दामनायाव बिथांमोना मेथाइ रोजाबना होयो। बिथाङानो जाबाय गोबाव बोसोरनिफ्राय बे गिटारखौ दामबोबाय दङ। दिनैसिमहालागै बिथाङा गिटार दामनानै बा गुबुन गुबुन मानसिफोरखौ बिथाङा फोरोंथाइ होबोगासिनो दं। थिग बेबायदिनो बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय समायना रिजर्टआव बिथाङा फोरोंथाइ होगासिनो दं बे गिटार दामनायनि। थिग बेबायदिनो सोरबाफोरनि गिटार दामनायाव सोलोंनो गोसो गुदुं दङब्ला बिथाङा फोरोंथाइ होगोन होननानै बिथाङा फोरमायदों। बिथांनि बे समायना रिजर्टआव बिथाङा 10 बाजिनिफ्राय बिथाङा 2 घन्टा बिथाङा गिटार दामनाय फोरोंथाइ होयो। बिथाङा बे समाव आं दंफैयो बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारिनि खौरां। मोनसे गोजोनथाव खौरां। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों बाक्सा जिल्लानि सालबारि बाजारनि साखाथियाव थानाय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुला। देग्लाय बोसोरनिफ्राय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव आर्ट्स आरो साइन्स आयदानि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया दायो सोलिगासिनो।
बे फरायसालियाव मुं थिसननाया बेसेन नाङै जागोन आरो डेभेलपमेन्ट फिसा 1000, दानफ्रोमबो टिउसन फिसा 1500 रांखौ फरायसानिफ्राय लानाय जागोन। बेजों लोगोसेनो जायफोर फरायसाया मेट्रिकआव 90 जौखोन्दोनि बांसिन मोननाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाया बेसेन नाङाजासेनो मुं थिसननो हागोन। बबेखानि 80 जौखोन्दोनिफ्राय बांसिन नम्बर लानानै उथ्रिनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफ्रा मुं थिसननायाव 50 जौखोन्दो फ्रि जागोन। बेबादिनो उननि जौखोन्दो लानानै उथ्रिसारनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफोरनो रेहाय होनाय जादों। लोगोसे बे फरायसालियाव फरायसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफ्रा सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9954427791 आव थोंजों सुलाद लानो हागोन।